हांसोनो बेयाव हांसो फिसा जाबाय 11ताल' हांसो फिसायानो बिथिं मासे दं बोरमा आरोना लोगोफोर नै बियो बे दंग' बे नै बेलेगनि बियो माइया ओमफ्राय नैबे जोंहानि ओरैजायनिया बे आं नोंसोरनो देखायलांगासिनो नायलांबाय थादो नै बेफोरनो जोंहानि माइफ्रा नै बे बेलेगनि सलिद जादों नै बे आमलाइ बिफां बेयाव नोगोद आमलाइ फिथाइ दं आरोना आं नोंसोरनो दा देखायनोसै नै गाखोनानै नायदो एबाराव फाइनालि गाइसमोन आं नै आमलाइ बिफाङाव गाखोदों नोंसोरनो देखायनोसै आमलाइ फिथाइफोरखौ नै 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 लारि लारि आरो बैथिं नै लारि लारिखा नै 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 वाव सोरबा जाजोब्बाय आरोना लोगोफोर सोरबा गाखोना लांफैबाय थायो खोमा आयै एथ' बरिया बरिया दंमोन नै नै आयै सोरबा सिफायना लांजोब्बाय नै दानायफोरखौनो नै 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 बेफोरनो नै बैयो जोंहानि दुब्लि बेयाव लबर गायगासिनो लबर बिफां गायगासिनो बैयाव नै बै जायगायाव ओइथिं आरोना नै ओइथिं खार'खान्दाय दंफां गोनांथिं